हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि हारिमु इउटुब चेनेलाव बरायबाय। लोगोफोर नै जोंहा माइ रोगादों आरोना, ओमफ्राय आमाइमोननि बियो माइया जों दाख्लै हादोंमोन आरो हाखांनानै दा जोङो नै दिनै मारा होगोनखाय रोगानोसै। रोगानो थाखाय जों माबाय दिनै मारा होगोन आरोना। जास्ट आं माइ रोगानाय माने भिडिअ लाबोबाय आरोना लोगोफोर, नोंथांमोना नायबानो जाबाय। नै जों आदाजों रोगादों आरोना, रोगाबाय थानोसै, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। नैबे हाया आमाइमोननि आरोना, नैबे बैयो बर' बाजार टाउन जाहैबाय। ओमफ्राय नैबे दुब्लि बारि बेनो आरो माइया बेखिनियानो, गासै 6 बिगासोनि एसे बारा थानो हागौ। ओमफ्राय नै बिदि दा जोङो रोगाबाय थानोसै। ओमफ्राय दा दिनै ट्रेक्टर होनो होनदों, होनो मोनना मोना, माइयाबो मुलि होआखै नालाय बांद्राय मोजां जायाखै आरो नांगौ बायदि हासार इदि होनाय जायासैना। जायखिजाया रोगाबाय थानोसै लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। ट्रेक्टरजों मारा होनाय मानाय गासिबो दिन्थिनो नाजागोन। ओरैनोथ' आबादारिफ्रा एसेबां खस्थ'नि गेजेरजों माइ आबादखौ दैखाङो। जायखिया खेथि बाथि मावनाय आबादारिफ्रा जोबोद खस्थ' खालामनानै आबाद दैखाङो आरोना। थाखा फैसाया ओरैनो इजि फैया आरोना, आबादारिफ्रा जोबोद खस्थ' बिखान्थिखौ गोलोमदै खालामनानैसो आबादफोरखौ बोखाङो। ओमफ्राय बेनि उनाव फानो आरोना। माइनि दामाबोथ' नांगौ बायदि मोनखाया। साननानै नायोबा माइ गायनायाव जिखिनि खरसा थाङो बै खरसाखौ माइ गायनानै मोनफिननाय जाया आरोना। बेहायथ' माइया नांगौ बायदि जाया नालाय, खोब जायोबा 7 मन 8 मन बिगायाव बिदिल' जायो होनना बुंदों। बांद्राय फिथाइ गैया नालाय, आरो नै दै लोमजोबदों, मोजां जायाखै आरो एसे लेमजोब्बाय आरोना। ओमफ्राय जाखिनि जायो नायनोसै। ओरैबायदि गरम आरोना, सान्दुंआ थिं थिं दुंदों। जों एकबार रोगागासिनो दं आरोना, बांद्राय बुरजा गैला, खावसेनि बारा हाबाय आरोना, एसेल'सै। ओमफ्राय दसे रोगानानै ओंखाम जानोसै आरोना लोगोफोर। जोङो आमाइ आनै आदा आं रोगादों आरोना। गारिया फैथ'वाखै, मारा होग्रा गारिया फैथ'वाखै, 12थायाव फैगोन होनदों, 12था जासिगोन। ओरैबायदि मेंनाय मोनबाय। बेसेबांबालाय 1800 होनानैबो हरासै। फैलायदों जों ससे हराबा। ट्रेक्टरा फैबाय आरोना, मारा होसिगोन। ओमफ्राय माइखौनो जों दाबो रोगाखांजोबाखै आरोना, 1:24 जालायबाय, दाबो हाजोबाखै। माखाखौ मोनो आमरथा ओमफ्राय ओरै गुन्दै गगोन दा बिसिना बस्ता लानानै Direct nggak usah Kucuna kali ya. लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो। थेंक इउ, बाय।